हेलो लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंथांनि प्रफाइलाव गोबां फ्रेन्ड्स दंब्ला नोंथाङा फल'वाराव कनभार्ट खालामनो हायो, नोंथांनि प्रफाइलखौनो पेजाव कनभार्ट खालामनो हायो। माबोरैहाय प्रोफेसनेल मडखौ अन खालामनो हायो आरो बोरैहाय पेजाव कनभार्ट खालामनो हायो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायखादों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। जेरावनोखि नोंथाङा प्रफाइलखौ प्रोफेसनेल मड अन खालामबा पेजाव कनभार्ट जायो आरो बेनिफ्राय नोंथाङा रां खामायनो हायो। स' लोगोफोर, नोंथाङा गोबां फ्रेन्ड्स दंब्ला नोंथाङा फल'वाराव कनभार्ट खालामनो हागोन। आरो नोंथाङा जुदि प्रफाइलखौ फल'वाराव कनभार्ट खालामबाय, पेज बानायबाय, अब्ला नोंथाङा माखासे खोथाखौ गोसोआव लानांगोन। नोंथांनि गासैबो पस्टआनो पाब्लिक जाजोबनांगोन आरो कपि पेस्ट एबा गुबुननि कन्टेन्टखौ लानो मोननाय नङा। नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय रांखौ आर्निं खालामनो सानदोंबा, गोबाङानो गोबां गिदिर गिदिर फल'वार्स दङ, नाथाय बिथांमोना थाइसेबो रां खामायनो हायाखै। मानो होनबा बिथांमोना माखासे खामानिखौ मावनानै लायाखै। गावनि कन्टेन्ट बानायदोंब्लाबो बिथांमोना रांखौ मोननो हायाखै। नोंथाङा पेजाव खामानि मावालासिनो प्रफाइलावनो गोबां खामानि मावनानै गोबां रां खामायनो हायो लोगोफोर। स' लोगोफोर, दा फेसबुकनि मथे गोदान मोनसे आपडेट फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय, नोंथाङा जुदि प्रफाइलनिफ्राय जुदि रांखौ खामायनो सानदोंब्ला, नोंथाङा जेब्ला नोंथांनि गासैबो आर्निंनि टुल्सआ मोनसे इनेबल जालांबाय थागोन, नोंथाङा बेखौ सेटआप खालामलांबाय थानांगौ। स्टार्सनि जेरै इनस्ट्रिमेट्स, एड्स अन रिल्स, बोनास, बेफोरनि गासैबो बोरै सेटआप खालामो, बोरै इनेबल खालामो बेनि सायावबो आं भिडिअ बानायखादों। नोंथांमोना थांनानै चेकआउट खालामनो हागोन आंनि चेनेलाव। नोंथाङा गोबां फल'वार्स दङ, नाथाय आर्निंखौनो खालामनो हायाखै। नाथाय नोंथाङा बे फल'वार्स थानायनि मा लाब, नङा होमबा? थ' नोंथाङा फेसबुकआव माबोरैहाय खामानि मावनांगौ आरो सिगां माखौ ध्यानाव लानांगौ नोंथांमोना। फार्स्टआवनो नोंथाङा पे आउट एकाउन्ट जेब्ला डिटेल्सखौ होगोन, बेंक एकाउन्ट गासैबो डिटेल्सखौ होगोन, पेन कार्ड डिटेल्सखौ होगोन, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, पेन कार्डनि नेमजों नोंथांनि प्रफाइलनि नेमजों मेचिं जानांगोन। जेरैहाय हमना ला, आंनि प्रफाइला जाहैबाय मैखोम बसुमतारी, आंनि पेन कार्डआवबो बे मैखोम बसुमतारीयानो दङ। स' लोगोफोर, पेन कार्ड जुदि गुबुन नेमजों जुदि पेमेन्ट लाखांबायबा बे बेलेग खोथा। नाथाय दा रिसेन्टलि आपडेट फैनाय मथे नोंथांनि पेन कार्ड नेमजों नोंथांनि प्रफाइल नेमजों गोरोबनांगोन। बिनि उनाव नोंथाङा उनाव सोलायनोबो हागौ, चेन्जबो खालामना लाफिननो हायो, बे उननि बाथ्रा। नाथाय दा नोंथाङा जुदि बे कारेक्सन खालामाब्ला, पेन कार्डनि नेमजों प्रफाइलनि नेमजों नोंथाङा जुदि मिलायनानै लायाब्ला, नोंथांनि फार्स्ट पेमेन्ट मोननो थाखाय नोंथाङा गोबां जेलिनो गोनां जाहैगोन आरो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाबो जानो हागौ। अके, स' लोगोफोर, पे आउट एकाउन्ट होनायाव जोंहा पेन कार्डनि नेमजों नोंथांनि प्रफाइलनि नेमजों गोरोबनांगौ। जुदि नोंथाङा दाबो नोंथांनि नेमा बेलेग, पेन कार्डनि नामाव बेलेग दङ, अब्ला नोंथाङा सोलायना लानो हागोन। बोरै सोलायो होनब्ला, नोंथाङा नैबे बेगाव फैनानै फेसबुकखौ अपेन खालामबाय नालाय, नैबे प्रफाइलनियाव क्लिक खालामनानै नोंथाङा सेटिंआव क्लिक खालामनांगोन। सेटिंआव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ पार्सनेल डिटेल्स, बे पार्सनेल डिटेल्सआव क्लिक खालामनानै प्रफाइलाव नैबे गाहायाव दङ एकाउन्ट सेन्टार, बेनि गाहायाव प्रफाइल्सआव क्लिक खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेयाव मैखोम बसुमतारी दङ फेसबुकनि प्रफाइल, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव दङ नेम, बे नेमाव क्लिक खालामनानै नोंथाङा नेमखौ सोलायनो हागोन। अके, खनसे सोलायखांनायनि उनाव 60 डेजनि उनावसो नोंथाङा सोलायफिननो हागोन दै। खनसेयावनो मोजाङै नेमखौ सोलायनानै लाखा, नङाबा 60 डेजनि उनावसो नोंथाङा सोलायनो हागोन। लोगोफोर, नोंथाङा बेफोरबायदि सोलायना लानो हायो आरो गोबां खामानि दंबावो लोगोफोर। गासैबो बे फेसबुकनि सायाव आङो भिडिअ बानायखादों, नोंथांमोना मोनफा मोनफा भिडिअखौ चेक खालामनानै नायनो हागोन। अके लोगोफोर, बेखिनिखौनो खिन्थानो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै होदो आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदों मानोमोनखौ शेयार खालामनानै हो आरो आंनि पेजखौबो फल' खालामनानै, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।